Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बैसागो बोथोरनि दिनाव न'आव थायाबा जायो नामा जाया बेखायनो आङो दायो दङ न'नि मानसिफोरजों बैसागु सेलेब्रेट खालामनो थांगासिनो जिहेतु आं दाख्लै मालदिभ्सआव थांनायनिफ्राय मोजाङै मोनफैबाय बेनि थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच माने साबायखर होनदो ओमफ्राय दायो नै टेक्ला सेक्ला जिमानखिनि नानि नाना जिमानखिनि जंला जंलि सोर दंफायो गासिखौबो लानानै आं न'आव थांनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थोदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोसे बैसागोनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय क्या हुआ आंनि बेखौ माने इदिं दोनदो दोनखायो इयावनो टाटा बाय बाय गुवाहाटी दख'ना सख'ना लाखाबाय रौथायाव हाबदोंमोन रौता मोनबाय नै बारिया हिपाइलाम बारि स' नै दायो न'आव मोनफैनानै ओंखारखांबाय देलायखांबाय देलायनो माने बिदि देलायाखै ओरैनो जास्ट आर'नाइ सार'नाइ लाखांबाय ओमफ्राय ब्लाउदुमाबो नै देलायखांबाय ओंखारखांबाय लावदुमाबो नै हेलौ होननानै बुंना होनोब्रा एसे हेपि बैसागु गाइस स' दायो आङो दिन्थिहैनो बाहेरखौ Ayong Chona Ayong Nable Hai cái này không ạ Hai nào bunda Hai ke Masra Masa habis Tormos Nei Oma bedor जादों दा गिरदो Oma मोनजायो ब्रे गोबाव जाबाय Oma मोनजायो मा 20 दिन गोथाव जादों जे 20 दिन जालायबावबायलै गोथाव नों आंबो जानो बिदि जा Ayo आं हारसिं जाजोबालै मानसि उइले होनखायो सबसे नानियाव जादों दायो माखासे जोंहा माबा आलासिफोरा थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो नागिरदों आयो mana थालांबानो जायोमोन ना एखेबा साइकेला दस'गार दं मा सानो ला बेसे लोमजाना मैया खुलुम आगोल फुंखाबाय जा ओंखाम जालांबा मोजां जागौमोन नों इयाव हाबग'नायना जानो हाबनाय नै जोंनिया बसआ लोमजादो लोमजासुदो जाथ'वा आरो स्टार बनायनो खानायखौ नायनो खानाया मा खालामनाय नुयो स्टार बनायनो स्टार बनायनो नामा स्टार बनायनो गासिबो दोङो इयावहा बैसागोनि नायलाय खानायखौ मादि सिनदो देलाय मा सिननाय मायाव सिननाय हा हेल' ओइ आबै नों मानो फैयाखै जाहानावलाय
मानो फैयाखै नोंलाय जाहानाव गारलाना थांगोन दे आबै बैसागो लास्टाव अ थांगोन दे नोंखौ लायनो थांगोन दे गारि लानानै थांगोनलै आबै सना दुलबि लांगोन दे बैसागो जोबनायाव थांगोन दे आबै नै बैसागो लास्टाव थांगोन बैसागो लास्टाव आं बेलेगावसो दंमोन ना हेल' थांगोन आख' बैसागोआवनो थगाया थांथारगोन बैसागोनि लास्टाव दे दे गारि लाना थांगोन दे नोंखौ लायनो दे जोंहा आबै दे सना दे गारि लाना थांगोन दे बैसागोनि जोंहा दानो मालदिभ्सनिफ्राय लाबोदो मालदिभ्सनिफ्राय I love Maldives ना फरेननिसो बियो गायथिं खुलुमनो हालाय फैलाय आं फाननोसो होनो बावगारदोंलै होनो लादो मन्त्र गोसो खुलुमगोनलै इथि फैदों मानगोनां जोंनि बे माबानि बरिगामि गेलाबिल टाउननि फिसाजोआ इमान मोजां मान होबाय आंनो गिन्जि गांसे खौबो आं धन्यबाद लाखिदों आंनि अननाय थायो अननायनि गेजेरजों आंनि बिहामजो अननाय थांनाय फैनाय आं बेखौनो इसोरनि बेखौ आं फैनाय थांनाय आं बेखौ इसोरनि थाखाय मोजां जाथों मोजाङै थाथों बेखौ आं इसोरनि आफा बोराइनि नामाव बेखौ आं मोनसे बोर हरबाय बोरखौ बारा होनायखाय माने गामसाखौ होफाबाय आं जोंहा मामा बाबा ओमफ्राय बे दायो खुलुमनाया बेयो जोंहा आब'नि बिहाव आरो ओमफ्राय नैबेयो दायो खुलुमनाया आङो बे आयं जोंहानि ओमफ्राय बिनि उनावहाय आं गासैनिबो जिमानखिनि दैयावहा दोङो गासैनिबो दख'ना ओमफ्राय गेन्जि मानबावबाय आरो हानायमानि बाखि एसांथ' हानाया आंनाव केपेसिटि गैया नालाय जा केपेसिटि दङ बेखौनो होबाय Tinggal आङो मालदिभ्सनिफ्राय I love Maldives Happy Bwisagu dẫu đi khừng lâu dùng nước dẫu lâu dùng dẫu quay xa gửi cho mau sự rong rã đừng chờ quay xa gửi cho mau sự mới xa đừng chờ
नै माखासे आलासि जोंहा मादै मोना बिसोर थांग्रोबाय आरो आङो जल्दि बिसोरनो मान सान बावनानै हरग्रोबाय बिसोर आं मोनफैयैनि सिगांनो अमा बेदरखौ जाबाय थादों आं अमा बुथारनो होदो आरो ना मासे बैसागोनि नामावहा आं होदो आरो न'आवनो गासैबो फेमिलि पार्टि जानांगौ बिदि होननानै ओमफ्राय बिसोरो बा जाय पार्टि होग्रा बेखौनो नेबावाब्रा गावसोरासो जानानै दंजोबो आं मोनफैनाय लोगो लोगो नुबाय बेदरखौ जाना दंजोबो जि दुखु नांबाय आङो ओरैनोसो होनदोंलै जेबो नङा दे मादै दा नोंसोरो भिडिअखौ नायदोंबा आंखौ जा माबा मोनगोन दा बेदरखौ जोंनोसो होदो आलासि मानसि जोंहा जानाया दायसो जाबाय होननानै नङा ओरैनोसो होनदो दे ओमफ्राय नै जोंहा मामाया जि थफ्ला बोननानै बेदरखौ हरदो आरो जोंहा आदैनि फिसाजोआ माने उदालगुरियाव हाबा जानाया दङ नालाय बेनो थांनो नागिरनायखाय हरदो आरो माने बिमाफोरा बिराद अनोलै बिमाफोरा फिसाफोरनो माने जोनोमनिफ्रायनो बहुत खस्थ' मावबोनानै आरो हाबा जाखांबाबो इमान मोनबावो बेथ' जोंहानि असे जेनेबा नंबावा होमबाबो आदैनि फिसाजोसो होमबाबो जोंहा मामाया एसेबां अनो नायलाय जेनेबा माने आं प्राउड फिल खालामो आरोना आं हेपि आं लाकि फिल खालामो जे आं बेबायदि बिमा मोनदो आरो बिमाल' नङा बेबायदि बिफा मोनदो बेबायदि फंबाय मोनदो आं गासिखौबो मोजां मोनो I love you ओमफ्राय नै बियो जाहैबाय जोंहानि आमाइ जनायनि आरो जोंहा मामानि काजिन फंबाय बिराद डेन्जार सिफुं सुनो रोङा आरो गन्थंथिंबो सिफुं सुनो रोंबावोसनो बिराद गाजा नोंनिया जादो दे बियाय दे बाङाय मोसाना हो दे बुरिया बैसागो बा बुरिया bibar Jalan desa, kalau se isin konani, abang gudang kena lelang. Muria, boy. Abang tu, Pai musa pai duse. Musa. Bwisagu. Rồi, thằng mày.
Nilai, nोंथांमोना खोनादों ना माइनाव आं न'आव फैबाथाय माइनाव होननाय वर्ड्सखौनो खोनासंनो बायो माने बाबायाबो ओइ माइनाव आरो मामायाबो ओइ माइनाव होननानै टेक्लायाबो ओइ माइनाव मायबा मोनसे नांगौबानो ओइ माइनाव एखेबारे ओमफ्राय आदायाबो ओइ माइनाव ओमफ्राय बाजैयाबो ओइ माइनाव एथ'बारे रागा जोंनानै मालाबा होनोलै आङो ओइ माइनावा थैबाय गैला माइनाव फैयाखै होननानै जि खोनासंनो बायो आं खालि आंखौल' लेंहरो गासैबो न'नि मानसिफोरा खालि आंखौल' नांगौ ओमफ्राय जा आब'आल' आंखौ जारौ होननानै लिङो ओइ जारौ बिदि होननानै ओमफ्राय बेबो मालाबा माइनाव लिङो इरिटेट जायो आं खालि आंखौल' आं एखेबारे आरामै थानोनो मोना साला डिस्टार्ब मोसानानै मार मेंबाय आं गोलोमजोब्बाय नालाय नेपाली छोरी ताकनो क्लू होलेले मद खाय গিটা আমি নাখাও নাখায় এই অকল মাংসটোৱে খাইছো কি মাংস গাহৰি মাংস নাখায় গাহৰি মাংস নিচিনা টেস্টি বস্তুৱে নাই নালাগে ইসবা ভিডিও থাকা কাৰণে নালাগে কৈছে কি সত্যাৰি নুগুদি গাও নাই মেথাই নেগা মোবাইল ভিডিও আইলালে খাওয়াই কি আমি দেখছি কি খাইছো তুমি আমি দেখছি পানি খাইছস না জল খাইছস ভালো আছো একদম খুবই ভালো শেয়ারের মধ্যে বেঠে হ্যাঁ হ্যাঁ মুরগি দিছি তো এই যে তুই খাইছস না এই যে আর গাহরি মাংস খায় কসারিহে গাহরি মাংস খায় আমরা খাই না এ কসারি মানুষটা খায় গাহরি মাংস আমি খাই না রে আমি খাই না जाबाय ना जायाखै खाम जाबाय मा मैगं खाम जाबाय नै जादो दे जेबो मैगं गैला बेल'सै खाम जाबाय दे आनैनि बेदर राननायखौ जालायनोसै जाबाय दे जाबाय थेंक इउ आनै जामाया मा जागासिनो जादो नै बागि आरो मा संबावखो नैलाय बेदर उदो जानांगौ आरो इयो मा अनलाजों अनला ए बानलु जाना आयु बानलु जाना खाबो अलका आं गामियाव मेथाइ मोनसे खनना जोङो ओइ बाजैजो रुसियालाय लाबोदो जाबाय आरो ओंखामखौ दे जादो जाबाय ए बाबा बेदर जानबा आं बिराद जाबाय जाबाव मोनसेबाव खाओ जायानोलै माबा
जानबा আমি মোবাইল নিমু না তো খায়াनो बाप मालाबनाय दलि आं जागोन ना साम'सालाय थ' इखौ आं जाजोबा इखौ लावदुमा जाजोबगोन इयो आंनो लाफ्लानो होयो लावदुमा इखौ जाजोबगोन आं जाखाया मिथिखा मानो लाजिदो जेनेबा नों जानो हाया आरो इखौ जाजोबगोन दै रायजोफोर आयौ साम'सालायखौ ओइलाय था खोमखैदो माने जायगायानो गैलायलाय आरो बहुत मानसिफोरबो फैबाय खाथि खाथिनि ओमफ्राय दायो जोङो न' सिङावसो आरामहै फैनानै जाफैगासिनो जा मुदु आंनि सामस दुसु जादों माबायसा गोथाव हो गोथाव बैसागोनि उइस खालामहरस'ना गासिखौबो आयो बै बैसागोथ' माबा टु होनोलै ओइ बाजै जोंखौ बिदैया लाबोदो जोंखौ संनो रोङाबा ए माबायदि बिबाजै लाबोखोब्रा हाय रे हाय जौबो संनो रोङा माबो रोङा ओइ दिना मिथिनाय बा नोंखौ लाबोथारामोनलां लोंनोल' रोङो दे उइस खालामनो हेपि रंजालि बैसागु टु अल थाय बुंबाव जायाखै मोजां बुं इखौनो बुंनो रोंला नामा बुंबाय ना दे बुं ब्लेंक जासाबबाय आङो दा मा रोंगोन जा हेपि रंजालि बैसागु टु अल अफ इउ दे मा टु अल लोंना लानाय बायसा नों डाइरेक्ट होनागोन जाफुदोलै र' मा जाफुदो मा होनदो रांखौ मोजां ओंखाम जाखानोसै नामा लाबोनो नांगौ नानि लाबोनानै सिमबां मद पियाहाय ओंखाम दोङो दे डाइरेक्ट खोथा बुंनो हायो आयु दा जों बेदर जानोसैलाय मिनिट मावै मेंनानै ना जेबो ड्रेस गैया लानसै लुनसै बैसागो बोथोराव जौ लोंनांगौ नै मा खालामगोन जाथाराखै अनला ओंखाम जाबाय फेबाय नामा आरो बहुत आलासिफोरबो लिंबावदोंमोन आरो खिन्थु फायजोबनो टाइम मोनासै माने बैसागु नालाय सबबो गामियाव लोंथिङो जाथिङो नङा होमबा बयबो रंजायो बाजायो लोंनाय जानायल' नङा माखासेया लोङाब्लाबो माने इन्जय खालामो आरो बैसागु बोथोरखौ जिहेतु जोंनि गोदान बोथोर गोदान सान गोदान बिफांनि बिलाइफोर खिलिनाय मानाय सबबो गोदान नालाय बेखायनो गोसोफोराबो बिराद रंजानाय मोनो आरो बिथिं नै जोंहा आब' गुमै फैदों बे आब'आ जोंहा बाबानि काजिननि फिसाजो आरो बिदि ओमफ्राय नैबेनो जाहैबाय गुमै उदालगुरिनि ओमफ्राय दायो आं नोंथांमोनखौ इन्ट्रडिउस खालामनो थांगासिनो आंनि सिगांनि लोगोफोर बिराद गाजालै बिसोरो बिराद फाल्थु आरो ना आं बैसानो मा होनो आरो बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय बिराद गोसोखौ मोजां मोनबाय ओमफ्राय आगैमोनबो दंमोन बिसोरो आगैमोनखौबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय हेपि बैसागु हेपि बैसागु सेल्फि लंदो मा जाखो लावदुमा माथो बायना होआखै तुर लोग सेल्फि लंबाय सिख्लाफोरा हेपि बैसागु हेपि बैसागु सेल्फि लंदो मा जाखो लावदुमा माथो बायना होआखै तुर लोग सेल्फि लंबाय